Nalit lang na. Hello लोगोफोर, वेलकम बैक टू सनी बर' यूट्यूब चैनल। नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। स' गाइस, दिनैनि भिडिअ'आ जादों जों गुवाहाटीयाव थांगोन गारि सार्भिसिं होनो। आंखौ लोगो लानो फैबाय आरो गामिनिफ्राय। आं कम्पानिनिफ्राय उथिना थांगोन आरो ना नैनिफ्रायनो। आं जिहेतु नैयाव खामानि मावो, फेक्ट्रियाव खामानि मावो। दा बियो आंखौ बेनिफ्रायनो पिकआप खालामना लांगोन। दा नायलांबाय आरो नोंथांमोना। मोनबाय गुवाहाटी महानगर, गुवाहाटी सिटी। मैया दोङो देनासार दोङो लोगोआव। जों जालुकबारी मोनबाय। सिद्दा जोंना सिद्दा रास्ता। ओभार ब्रिज गुवाहाटी महानगर सुरु जाबायनो जोंनिया हाबनाया। हाइवे सिंथिं ना? खानापारा ya? महानगरानो खालि खालि दोङो दिनै। नै नायनो हागोन नोंथांमोना। महानगराव हाबफैबाय जोङो। खालि खालि, पुरा खालि खालि। जोंनिया दा थांगोन ना मा जायगायाव? आइएसबिटि आव लागै थांगोन जोङो। मा गारि? बे सब ओभार ब्रिज जाजोबसिगोन। नै नायनो हागोन ओभार ब्रिज। फायै नैयावसो एसे जाम मोनफैबाय जोङो। पुरा खालि रास्तामोन। बेखिनियाव बाहाय रास्ताया फिसा जाबाय। पूरा जाम, पूरा जाम। जोंनिया खुला रास्ताया। या जोंनिया खामानिया जादों दिनै गारि सार्भिसिं होनाय। महिन्द्रा पर्दार अट' क्रप कर्प। बेयाव दोङो क्ल'ज अपेन 9 AM। माने 9टायाव खुलियो आरो क्ल'ज जायो 9टायाव। दसे लाखिथ'बाय, लकेसन नायनाया बाय गुन्दगल दोङो आंनिया। थारमाने फार जाबाय नंदो आरो ना। नायदो र' दा जोंनिया दोङो जोंनिया देनासारा। दिलारानो जोंनिया पार जाबोबाय। आक' बेक थांफिनबाय आरो जों दा नायबाय थादों नोंसोरो। जागाबो सिनाय मोनाना, फायफेरनो मोनाखै आंबो। बे खेबसे फायनो मोनबायनो बागरदो। रास्ताया सिंथिं फायनानै जोंनिया गुन्दगल नांदों नुबोदिया। दा जों आक' बेक थांफिनबाय आरो।
मेन लकेसनाव मोनफैबाय महिन्द्रा डिलार बेक फायफिननानै नायया मोनथारबाय दे जोंनिया डिलारा नायया बेनो मोनफैबाय जायगायाव महिन्द्रा डिलार बे एन्ट्रि खालामनांगोन इयाव दसे नेनो र' जोंखौ खुलिनायनो Servicing. सेस खाथिनि हर जालांखासिगोन 3टा 4टा जाखागोननो खै नाम्बाराव दोङो Lihat deh. खै नाम्बाराव दोङो Sedang nomor 1. सेदाव नाम्बाराव दोङो जोंनिया दा सार्भिसिंआ गारि पार्क खालामबाय दा जोङो दा हरनोसै सीट बेल्ट खुलिना लाबाय सीट बेल्ट मारिनो गोनां जायोना महानगराव हाबबाथाय मोनफैबाय रिसेपसन हलाव दङ जोङो दा रिसेपसन हलाव बरियानो आराम लानोसै आरो एखेबारे दिनै हर जालांखासिगोन न'आव मोनहैनाया 3टायाव 14 नाम्बाराव सार्भिसिं हला तो गाइस जोंनिया जाबाय गारि सार्भिसिंआ दा थांबाय थादो जोङो न'आव ओमफ्राय दा मु हाबगोन हटेलाव हाबगोन होनदोंना बाजै हटेलाव हाबगोन जोङो सांसारियाव नारायना खाथियाव दोङो बेयाव बाजै हटेलाव हाबसिगोन जोङो जाना लानोसै बाय उखैबायबो टाइमबो जाबायबो ना जों दा थांबाय थादो बाजै हटेल जाबाय जोङो खिन्थु ओंखारबोबाय बाजै हटेलनिफ्राय गाइस जाखांबाय जों ओंखामखौ फुल जाखाबाय तामान ओंखाम उखैखादोंमोन फुंनि 7टा बाजायाव थिखांना लाना फैदो आंखौ खामानियाव दंमोन नै दासो जाहोदो माने टाइमा बेनो जाहैबाय जोंनिया गारि सार्भिसिंआव टाइमा बारा लाबाय दा फुल जाखाबाय फुल पेट जाबाय दा थांबाय आरो जोङो अमा जाबायना अमा जाबा आरो जोंनिया बाय गरमा बारा जाखायो गरम बोथोरखा दा थांबाय आरो जोङो न'थिं तो गाइस दिनैनि भिडिअआ बेनोमोन जे जोङो गारि डिलाराव थांदोंमोन सार्भिसिं होनो गारि तो गाइस भिडिअखौ मोजां नाङोबा लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय शेयार खालामबानो साबस्क्राइब खालामबानो जाबाय निउ ब्लगार माने बारा बुंनोबो रोंखाया ट्राइ खालामगोन आङो मोजां तारमाने मोजां ब्लग खालामनो सेस्था खालामगोन बुंनोबो सोलोंसिगोन बेबायदिनो बाय बाय गासैनो जोंहा मा गाना बन्द जाबाय जोंनिया गाना हिट जादोंमोन दामना होदो न'आव मोनहैसिगोन जोंहा रङियाव भाग्य मोजां जोंनिया दिनै गारि जाम मोनाखै बेलेग दिना तामाम गारि जाम जायो गुवाहाटी महानगरावनो जों गारि जाम मोनाखै दिनै बिन्दास फायगासिनो दा नै जों टल गेट मोनफैबाय जोंनिया दा मा फैसा लागोन न' हा दानगोन ना दहाय थांनायाव तारमाने मेचिन हामा जादोंमोन जोंखौ हेगार हरदोंमोन हा सारियालि मोनबाय सारियालि बरमानि सारियालि नङा जोंनिया बायाता सारियालि लोगोफोर जोंनिया मोनफैलायबाय माने आंखौ जिनिफ्राय पिकआप खालामदोंमोन तारमाने बेहाय लाबोबाय आंनिया बाइक दङ बाइकजों थांसिगोन न'आव नैयाव दङ फेक्ट्रियाव दङ बाइकआ आंखौ फुंनिफ्राय थिखांना लांदोंमोन ना
बेनो जादों मरानजाना इन्डास्ट्रियेल एलेकिया मोनबाय जोंनिया कम्पानिया नैया मोनफैबाय नै सिदानियानो जादों बेनो आं थानाय फेक्टरिया बेयाव लाखिबाबो जासिगोन दे बेयाव लाखिदो खामानिया गिदिर फुनो बायसिगोन ओइ नै नाहरबाय थादो ओइ नै नाहरबाय थादो नैया मोनफैबाय आंनिया फेक्टरिया आं दा ओंखारनोसै नैया जोंना गेटमेन खासे दोङो दै इयाव आं मोनफैबाय नैया भिडिअआ जोब्बाय नैया फेक्टरियाव मोनफैनानै आं जेराव खामानि मावो बेनो थ' गाइस बाय बाय दिनै बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ